फैजेननाय दिनाव देखायनाया नै दाबो दङ सुनाफोर जायाखैनो आरोना आइया अराव एसे होनोनो ओमफ्राय आरो प्लास्टिकनि थफ्लासेयाबो बोरो बेयाव अराव होबाय नामा मोदोमफ्रुनो सेरसेयाबो नायदो एकदम फवासे बायदि जालांबाय दाखालि एसे एवजानायल'सो माबाजों सबाय बिमाजों ओमफ्राय आलदा बै देरसिन गोदानै मोनदां फुरानाया इयावनो होदोना साइडआव बे सान्द्रिया फोरानजायाना आं माखा मुखा जायाखै नालाय ओंखायनो थादों आं माखा मुखा जानांगौबा खावसेजोब्बायमोन बियो खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सबाय बिमाजों फगबायनाय महर लानो सोनाफोर दामुगै इनिफ्राय ब्लाउसखौ फुरा जोगासेनो मोनजाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो ओमफ्राय रिकुवेस्ट खालामगोन अननानैहाय सोरबाफोर गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांबानो जाबाय लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय मा होनो सासे सिस्टारा जोंहा अबेबा मोनसे भिडिअआवहाय बै हाथाय बुख्रांनायनि उनाव क'क्राझाराव भिडिअ बानायनायावमोन खोमा हामलं नुथारनायाव आरोना नैबेखौ गन्थनिखौ खुनानै दोनदो बिहारि हिन्जाव बायदि नुयो बेलेग मोजां दाहोनानै गानदो होन्दों आरोना बिदिथ' आं खालामनो हायो नाथाय आं सिगांनि ब्लग्सआवबो खिन्थादोंमोन गोबाङानो आंखौ बेखौ खुनो थिनदोंमोन बदै बेखौ खुयैनि सोरबा आंनि भिडिअखौ नायला खोमा थांखोना माखोथाय आं मोनथिला नाथाय आङो आरो खनसे खिन्थाबावगोन आं गासिबो इफोर गहेनाखौ दोनथ'नो हायो नाथाय आं नैबेखौ बिराद मोजां मोनो आरोना बेखौ दोनथ'नो हाया मोनो मानो बेबादिथाय आङो देनां बुरैबासो आंगायगोन नामा आं मोनथिया खिन्थु आं दा बिराद मोजां मोनो आरोना सोनाफोर दा नोङो आं बुहुद सिगांनिफ्रायनो बिराद मोजां मोनो र' आं सुनानै होगोन ओमफ्राय मा होनो जेला आं गानदोंमोन गोदान बले 8 ना 9 फ्राव मोननायावनो मोनदां दा बिनि उन्दैसिनाव बावसोमोन खोमा आं गोसोआव गैला खिन्थु जेला 8, 9, 10 बा कलेज मोनो अब्ला आनैमोनाबो न'निफ्रायबो गोबां हेंथा होदोंमोन माने बेखौ मानो गाननांगौ गाज्रि नुयो नाफाकुल गान होननानै आरोना थ' आनैयाथ' क'क्राझारनि आनै उन्दैयाथ' नाफाकुल सिन्थायनो दाहोनानै लाबोदोंमोन आरोना बायनानै आरो आंनो सनानि एसे फैनायाव हायथानानै गानथ'बाय माने अब्ला समाव आङो माने बायनायखौ गानोमोन आरोना दानाय गैयामोन आंनावहाय बायनायखौनो माने एकदम बुरजा बायनानै लायोमोन आं थाइनैफोरल'मोन ना नङाबा थाइबानिनो जरानै गाहाम मोनोमोन थ' बायनानै दोनोमोन आरोना आङो ओमफ्राय जै माने रं खारबाथाय सोलायनानै गानबाय सखा जोंखोल आरो अराय सम बिराद मोजां मोनो मालाबाथ' माबा रोजा रग' ओरै गोनांलाय आरोना बेनिफ्राय आनैमोन फैबाथाय लाबोना फैबाथाय हायनानै लानोसै आनैमोन थांबानो खुनानै दोनसै ओमफ्राय बिदिनो नांखाया नालाय बुस्थुखौ आंनो एकदम गोसोआनो गैखाथारा नालाय गोमालांगुलायो आरोना दोनबायबायनानैनो थ' बिदिनो नांला ओमफ्राय उनाव लास्टाव आङो कलेजाव मा इयाराव मायाव मोनखोमोनथाय अब्ला आइजोंनो आङो माने बेखौ माने खालामनानै लानाय जादों आरोना थ' बे गाननायानो गाननाय मथा रोजा जामाबो जियाबो ज'आबो मा खालामनो थाथ'थोंसै दे सनाफोर मोजां मोनाबाबो बिदिनो नायथ'दो आरोना बिहारि हिन्जाव बायदि नुदोंबाबो आं बिराद मोजां मोनो देनां बुरैबा आंगायबा सुनानै गारगोन बा आंगायाबा थैजासिम गानगोन आङो आरो बेजों लोगोसे एसे सिगाङावथ' सोरबा माने अपमान बा इनसाल्ट मारनाय टाइपनि खोथा बुंबावदोंसो लिरना हरबावदोंसो आरोना उसुं थिगसे अमा उरग्राखौसो बिदि नाथार गानहोयो बिदि गुनथुथ्रियाव गानहोयो नोंहाबो बिदि नामा लाइक बेबायदि खोथा आरोना ओमफ्राय सयथिबो आं अमाखौ गाननाय नुफेराखै बाट हा मोसौनो गानहोयो बेखौ मिन्थिगौ आङो नाथाय आं अमायानो जा अमानो गानहो मोसौनो गानहो बोरमानो गानहो जायनोखि गानहो आं माने बिराद मोजां मोनो आरोना थ' जेलासिम आं गाननो गोसो जागोन आं बेखौ गानबाय थानाय जागोन थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै ब्लग्सआव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो ओरै एसे हाबहैनोसै दे आङो ओरै हाबफैबाय माने आङो ओमफ्राय नैबेहाय दङ दालि आलु ओंख्रियानो सोरबा जायैखायनो जा भेजाल आरोना जोंहाथ' नांखागौ दालिया गाबहोग्रोनोसै घि एसे होखाबाय संख्रि हालदै सब बेयावनो होखाजोब्बाय आरोना आइयानो रेडि खालामदों घिखौल' हरनानै आं अरल' होबाय आरोखि बाब्रे बाब आं दासो बिसिनांखौ सखा खालामदों ओमफ्राय बिथु फैदों फंबाय फैदों जा फंबाय बाहागि फंबाय जोबथारनाय बेखौनो आं मैयानो थिनहरखादोंमोन ना बिसिनाव गेलेहैनो थाङाब्रा बे अलसियानो नों जोंनि ब्लग नुनानै फैदों आरो आयै सना आं नोंसिनाव थांखागौमोन ना आरो आयंआ मैया खिथाहरखादों मामिनो बिब'नि ब्लगखौ नुनानै फैदों बेस्रा आब' फैदों होननानै ओमफ्राय आदाजों फैबाय ओमफ्राय आदा थांफिनबाय दे सोरजों दादा जनकसो आइया
ए दे नायदो जादो नै बिमाया बागान बायदि बायना हरबाय दे जों सानैयाबो दखानाव थांखादोंमोन 20 थाखा फैसा लानानै जंसन जानानै ग्रोब जाबोबाय दे आदारा रेडि जागासिनो दङ जानो गुद गैयाबाबो आं बार जानो हायालै माने ओमफ्राय जाबा जानानै जेबो सुवादबो मोनला आङो मोजां मथन अरनानै जानो मोनैखायनो जागोन दे मोनायावबो थाबायोनो माथो नोंसो जानो हाबाय बेखौ बारहो नै आरो सिङाव मा माला माल सफैनानै दंबावोसो दोनदो बाथोन जानो एवबा एरोथ' एवबा एरो 40 थाखानि सिलायावनो मोनफैदों बिसिनाबो नङा दा बाथोन देयालै दा फाजा एवगोन फाजाबा माबाबो जायो ओमफ्राय नै बेखौ फाजा जानायाव बारा मोदोमा मोजां नङालै आयै हरदोब्रा मेजेमखौ एसे सोलायनानै मेजेमखौ आरो एसे आं दे मोदोमखौ बारा अरनो हाया मेजेमखौ लुला जाबा जागोन थारमाने जोङो आइजों आंजों जा मोजां सबायजोंसो जानो सानदोंमोन आरोना अमा बेदर गोरानखौहाय दाथ' फंबायाबो जाया दा नानियाबो जानाय नङा आरो दालि संखानांगोन दालि संबा बाबुआबो दालिखौ नुबा सबायखौ बारा नायफिननाय नङा बिनथेर दा मा खालामनो दा मोनायावबो आंबो जानायनि गद गैया आंबो बेसेबां हागोन बेसेबां हाया बेनिबो गद गैया ओंखायनो हाया बाराबा नांला आंनो होननानै सबाया केन्सेल आरोना लखब खाथारबाय जाहैदों सबायखौ आइया सुनो होननानै आरोना ओमफ्राय दोनथ'बाय गैला चेन्ज जाबाय आरोना गोथाव जागौमोन सबायजों गोजावलायनाय बेदरा दलब दलब आरोना नांला एवहैनो थिनाबा बेखौनो आङो रेडि खालामगासिनो दं नै ओरैनो सिम्पोल सा ओंखाम दालियाबो जाखाबाय आरो जाय मिरामिसाव नै आलु दङ आलु बाथोन जागोन आरो बेनिफ्राय आं सारायबो जाननानै लाबाय नै रेडि खालामजोब्बाय गिबियावनो नैबेखौनो एवग्रोसै दानिसो बिमाया एकदम मोदोमफ्रु अरदाबाव फोराननायखौ आरोना आलुजोंहाय एवग्रोसै ओमफ्राय नंखायखौ मा बुंनो सनाफोर आं बिराद अमा बेदर मोजां मोनोबाबो बोरमाया अयथासारहाय बारा जानो गोसो जायाखै आरोना ना खुगा जानो हायिनि थाखायसो ना आरो बेनि सिगाङावनो आं बहुत खम खालामखाबायमोन ना बिनि थाखायसो खिन्थु एकदम जानो इन्ट्रेस्ट गैया आरो दाख्लै सबाय बिमाजों एवनायखौ जाखिनि एसे जादों एसेबो स्वाद मोनाखै माने थेवब्लाबो मोनसे मोननै जानोसै आलासि नालाय आरो लोगोसेयैनो बिदिखौ आं बारा इन्ट्रेस्ट मोना आंना बिदिजों मा होनो थारुन नङाबा आलु जलजों सबायजोंनो बेस्ट अमा गोराना दा उफाय गैला बुस्थु दंबावो बेयाव सफैगोन ये देखो आरोना बेहाय माने बिलाइ बिलिबो एवफा जाबावगोन आइया दानि खानानै लाबाय सिङाव जोग्लावरि दङ बेदर गोथांनिसो बुस्थु बेफोरो बेदर गोथांनि लोगोसे खिन्थु उफाय गैया गोरानावनो होगोन आरोना जागासिनो दङ दा दै होनलागियावल' हरसै बेखौ बेदर गोथांनिबो नंगौहाय दाउ बेदरनि लोगोसे बेफोरो थेवब्लाबो उफाय गैला होनसै बेयावबो बया जागासिनो दङ दैबु होनानै नै गोदौनानै एकदम रुइजोब्बाय आलुआ हाबाब मानसिसो गाबखोना बोरमा फिसासो गाबखो मा होननायसो खोनालाबायथारबाय आङो बोरमाखौनो मालाबा आदाबो होननाय खोनायो खम जारला बोरमा फिसाफोरजोंबो नै एसे जब्बावथोंसै आरामनो नालाय गोरानबाबो बरिया एवबायमोन आङो नै जाबाय मोनबाय माने एकदम रुबु गोथांनिफ्रायबो गुरैसिन खालामबाय होनना बुंजासै नै मेजेमा मोदोमाबो गुरै जाबाय बन्द' खालामसै हे भगबान गांसो दसे जानोसै सिलायाव गाबख्रावफैनोसैलाय ओरैबा ओरै आन्दायलायबाय थायो ओमफ्राय गावसोरनो बिमा आन्दायलाय बिब' फंबाय बिदा बिनानाव आन्दायलायसो भाजा मोननानै ओमफ्राय एसे एकदम गथ'फ्रा मिमि जानानै माबा माबि जानानै न' गंसे जाब्रा आरोना बिसिना बिसिनि बुस्रा सिबस्रांनानै एबारना आरो साराय होननानै लाबावबाय एबारना एवनोसै नाथुर जुनायखौ आरोना एसे एवथ्रनानैबो दोनसै ओमफ्राय एसे एवथारनोसै गोजा जालायनाय एवबाबो सावबाबो मानसिया जानायाव बारा मजा गैया आरोना दाबो दंबावोसो नाफोर जाबाय आंना एवथ्रमनायाबो स्र'नो ओमफ्राय नैबेखौ एवथारबाय आरोना ओमफ्राय एवथारनायखौ सामब्राम मिजि होनानै एसे होदां अर फिसा होनानै आराम एवनोसै बेलाय आरो मासै
आंबो जाफेराखैहाय बिदि मिजि नाथुरखौहाय आं बे नाथुर एसे लदब-लदबखौसो नाजों मोनफालाबायनायखौसो जाखांबाय बेखौ जाफेराखैबो एवफेराखैबो होननायसो जानोसै खालि गोरान एखमबा बायनानै सबायफोरजों जानाय मानाय थास' आथिंफोरजों खिन्थु बिदि एवफेरबावाखैसो आङो बेथ' जेबो नङा जेनेबा एवनो हायो खिन्थु फार्स्ट टाइम आरोना ओमफ्राय नै ओरै सुन्दर खांख्रिखला लानानै फैलायबाय आइया बिफांनिखौथ' मोना ओमफ्राय माबाबो दङ जाहैदों बैसांबो आदा नायसनबावाखैनो मिनिनानै थैगोन मोनलाजोब्बायसो नै जाला दा आइया मा आखल बिसोर सानैया मा आखल मा न' सिङाव हाबफैलायनाय जादों ओइ मा नमुना देखायफैदों नोंसोरो मोनो ना मोनो ना न' नै सासेया सिङावसो हाबलायबावदों ओइ मोनो आइसे केनाय खाले हेलौ गिखाया जेबो गिखाया आं हाला बालाबगासे गांसो जाबाय बालाबगासे न'आवनो फैफिनबाय नालाय ओरैबादि फैथारनांगौ होननाय बादिसोब्रा बेलेग सायाव जिरायनाय नङा बियावसो माने ओरैबायदि अयथासार हनै माइरं दोनग्रा न'खौ मिन्थिखायो जों मादि एकदम नायखोयो बिराद फालथुलै बिसिनि बोरमाया मिनिथावथाव आरो लोगोसे हनै बोराय मांग्राया फैफाबावबाय हैथि अननोबो ओंखारलाङो आं होख्रांहरनोबो आरोना इसोरखौ फिसौ लानो अबेयाव उन्दुहैबावनो थाथोंसै होननायसो जाबाय आं मानै जाबायबो आरोना ख्रेब-ख्रेबनो मोदोमफ्रुलायनाय जाबाय बन्द' खालामबाय आं मेंबोलायबाय मादैनि सोंनो थांनाया फैदों ए मादैनि सियाबो थाख्ला जाबाय आयै सोना दे फैदो एसे गिलिनानै फैबाय माथो एफा थाब फैखो दै लोंदो दे खाबजों दे लोंदो दे आयं बुरैमोनाव थांनानै फैबाय ना आयं बुरैया गैया ए औ ए औ मा फार्मिं खालामनाय खेथिबारियाव दे लोंदो दे गांगुबोलायथारबाय थाबायनानै थांनानै फैनानै नोंबो लोंनो लोङै थां खाबा दंखायो बेयावनो लों साखिनाय होननानै आखायाव लादों सनाफोरनै थै असान्थिफोर हाथारलां एसे साखिनो बेखिनियावनो गोलोमफ्रुलायबाय आरोना ओमफ्राय बे आइना ब्लाउसआ माजोंबा सोमदेरनानै कालार नांनायसो दसनाफोर दासिमबो खुगाखौ बेनो बे सिनो हायो बेनिफ्राय बांसिन सिनो हाया आरोना बेयावनो सोनानै जानांगौ जायो बुस्थुफोरखौहाय फिसा खालामनानै बिदिनो दाबो मानो अरजाबनानै दं आं जेबो मिन्थिया जाला आरो ओंखामा बिदिनो खस्थ' मस्थ' जाथ'गासिनो दङ लासैनो सिलांसो हागोन नामा बेयाव लानानै लांनांगौ आलु डेन्जार ओमफ्राय आं दा ब्लगखौबो दोनथ'नोसै आरोना गथ'फोरनो ओंखाम खुरसंनानै होनोसै आङो 11ता बारखाबायानो 11:30 जानोसैयानो लासैनो आंबो जालांसै आइयाबो दुगैनो नागिरदों थ' जालांसै आरोना थ' जायफोरा आंनि बेखिनि एसे संनाय एसे मानाय ब्लगफोरखौनो फुराय जालांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ सो माच